आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनाया खाथिसै। गभर्नमेन्टआ बुंदों फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोननो बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि बिजनेस मावनो होनाय बे 10,000 रांनि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारि मान्थआव 100% गभर्नमेन्टआ रां सोनायनि बाथ्रा बुंदों। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौसो नायगोन। गभर्नमेन्टआ रांखौ सोब्लाबो नाथाय गोबां आइजोफोरनियाव राङा हाबनाय नङा। बेयाव मोनसे प्रब्लेम जानानै दं। गोबां मानसिफ्रा नैबे स्किमनि जोहै सिलेक्ट जाब्लाबो रांखौ बेंक एकाउन्टसिम मोननो हानाय नङा। बेनि आपडेटखौ आङो गोबां भिडिअनि जोहै लाबोबाय दं आरो नैबे मोनसे आपडेट लानानै फैबावदों जाहाथे गोदान भिउवारफोराबो मिथिनानै लानो हायो आरो सम थानायावनो खामानिखौ मावनानै लानो हायो। गभर्नमेन्टआ जेब्ला नैबे स्किमनि रांखौ लन्च खालामगोन अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट फैसाया जाहाथे फैयो। नङाब्ला नोंथाङा रां सोब्लाबो रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। गोबां नोंथाङा प्रब्लेमाव गोग्लैनो नांगोन। राङा नोंथांनि बेंक एकाउन्टसिम हाबनाय नङा जुदि गभर्नमेन्टआ फेब्रुवारि मान्थआव जुदि रांखौ हरमारो। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बे प्रब्लेमनि बागै जोङो गोनांथार आपडेटखौ सावरायगोन आरो नायगोन नोंथाङा मा खामानि मावनांगोन गभर्नमेन्ट स्किमनि जुदि नोंथाङा रांखौ लानो सानदोंब्ला। गिबियावनो गभर्नमेन्टआ रांखौ जुदि हरो अब्ला बेयाव मोनसे प्रब्लेम जायो। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामदों नोंथाङा बेंक एकाउन्ट होदों जानो हागौ। नाथाय नोंथाङा बिदि साननाङा जुदि नोंथाङा बेंक एकाउन्टखौल' होदों बेंकआव राङा हाबगोन। बियो अल्ड मडेल। आगोलो बेबायदि हाबोमोन डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव हाबोमोन। नाथाय दानिया निउ प्रसेस जाबाय। बेनो जाहैबाय गभर्नमेन्ट स्किम। जिखि गभर्नमेन्ट स्किमानो जाया मानो दानिया डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो राङा हाबनाय जायो। बेखौ DBT बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया नोंथाङा चेक खालामनो नांगोन। जुदि नैबे DBTआ कानेक्ट गैया, आधारजों बेंकजों लिंक गैया अब्ला नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। नोंथाङा बेखौ चेक खालामना नायनांगोन। खायसे सुबुंफोरा सानो नैबेयाव DBTखौ कानेक्ट खालामखाबाय बेफोरबायदि साननानै थायो। जुदि नोंथाङा चेक खालामनानै बेखौ थिक खालामनानै लाया अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला बे DBT प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां मानसिफोरा स्किमनि रांखौ मोननो हाया। बेनिखायनो नोंथाङा नैबे DBTखौ एक्टिभ दंना गैया नोंथाङा चेक खालामना नायबानो जाबाय रां हाबिनि सिगांनो। आङो बेखौ बोरै चेक बानायो आरो जुदि बे DBTआ एक्टिभ गैयाब्ला नोंथाङा बेखौ बोरै कानेक्ट खालामो जोङो बेनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। बे मोनसे मस्ट इम्परटेन्ट प्रब्लेम जानानै दं रां हाबनायनि। नैबे गभर्नमेन्ट स्किमनि रां हाबनाया बेफोरबायदि जाहोननि जाहोनावनो गोबां मानसिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबा। दानिया नोंथाङा बे DBTखौ बोरै चेक खालामो जोङो बेखौ गिबियावनो नायग्रोगोन। गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन DBT। नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारखौ नोंथाङा सार्च खालामनांगोन। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो लाबोबाय दं। थेवबो जाय बिथांमोना मिथिया गोदान भिउवार बिथांमोननि थाखाय आं नैबे प्रसेसखौ खोन्थाहरबावनि। नोंथाङा नैबे DBT नैबे पर्टेलाव फैनांगोन आरो नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनांगोन। डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों सिटिजेन कर्नार। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। दानिया आङो बेयाव क्लिक खालामनि। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा गावबा गावनि माइ आधार पर्टेलाव मोनहैगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे लगइन अपसन नुदों। बे लगइन अपसनाव क्लिक खालामनांगोन। लगइन अपसनाव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि आधार नाम्बारखौ नोंथाङा बहायनानै होनांगोन। आधार नाम्बारखौ नोंथाङा गावबा गावनि आधाराव नायनानै नैबेयाव आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ नोंथाङा बहायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव लगइनआव क्लिक खालामनो नांगोन। लगइनआव क्लिक खालामबाथाय दानिया नोंथाङा बेयाव माइ आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांनि DBT स्टेटासखौ चेक खालामनो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ बोरै बानायो जों आपडेटखौ नायनि। दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि मोनसे पेजाव फैनो हागोन। नोंथाङा लगइन खालामना होनाय लोगो लोगोनो
दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों बेंक सेडिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेडिं स्टेटासआव क्लिक खालामनो नांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामनानै नायनि। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान। बेबायदि बेयाव खिथिगोन नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव डिबिटि कानेक्टआ बेबायदि खिथिगोन। नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार, नोंथांनि बेयाव आधार नाम्बारखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरो नैबेयाव बेंक, नोंथाङा माजों नोंथाङा बे आधारखौ लिंक बानायदों, मा बेंकजों, नैबेयाव नोंथांनि बेंकखौ नुनो मोनगोन। नैबेयाव इउक' बेंक बेफोरबायदि खिथिगोन। नैबेयाव आरो नोंथाङा नुनो मोनदों बेंक सेडिं स्टेटास, नैबेयो एक्टिभ खिथिनो नांगोन। नैबेखौ नोंथाङा नायबानो जाबाय बेंक सेडिं स्टेटासा एक्टिभ दंना गैया। जुदि बेयाव इनएक्टिभ खिथिदों नोंथाङा बेंकआव थांनानै बेखौ एक्टिभ खालामनो नांगोन। नोंथाङा मोनसे अफलाइन फर्म मोनगोन। बे अफलाइन फर्मखौ नोंथाङा बेंकआव जमा हैनानै सानसेनि गेजेरावनो डिबिटिखौ बेबायदि एक्टिभ खालामनानै लानो हागोन। जाय बिथांमोना बानायाखै आरो नैबेयाव इनएक्टिभ थाबाबो नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै एक्टिभ खालामनो हागोन। दानिया नोंथाङा डिबिटिखौ बोरै एक्टिभ खालामनो हायो आङो बेनि नोंथांनो अफलाइन सिस्टेमखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया नोंथाङा नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार पर्टेलाव नोंथाङा फैफिननांगोन। बेयाव फैफिननानै नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव नोंथाङा मोनसे अफलाइन फर्म मोनगोन। बे फर्मखौ नोंथाङा बोरै फिलआप बानायनानै बेंकआव माबायदि जमा होनांगोन, सोरनो जमा होनांगोन बेनि आपडेटखौ खोन्थाहरनि। जाय बिथांमोननिया इनएक्टिभ जानानै दं बा नोंथाङा डिबिटिखौ बानायनो सानदोंब्ला नैबेयाव नोंथाङा डकुमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय। नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार पर्टेलाव फैनानै नोंथाङा गुगोलाव बेखौ सार्च खालामनानै फैनो हागोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों डिबिटि पेमेन्ट, बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। डाइरेक्ट नोंथाङा गुगोलाव नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय डिबिटि बेफोरबायदि लिरनानै। दानिया नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नाराव फैफिननांगोन आरो नैबेयाव मोनसे फर्म नुनो मोनदों गाहायाव स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आधार सिडिं, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया जोंनिया मोनसे अफलाइन फर्म बेयाव डाउनलड जागोन। नोंथाङा बे फर्मखौ प्रिन्ट आउट खालामनानै फिलआप बानायनांगोन। बोरै फिलआप बानायनांगोन आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया आङो बे फर्मखौ अपेन बानायबाय। बे पिडिएफआव थागोन, फर्मा बेयाव गांथाम थागोन। नोंथाङा नैबे लास्टनिखौ फिलआप बानायनांगोन। नैबे गांसेखौ नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय। नोंथाङा बेखौ ब्रान्स मेनेजारनिसिम नोंथाङा बेखौ लिरनांगोन। नैबेयाव एप्लिकेसन गिबियावनो बेयाव ब्रान्सनि नाम, बेंकनि नाम आरो नोंथाङा बे फर्मखौ माब्ला साबमिट होगोन बेयाव डेटखौ लिरबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, नैबेयाव एकाउन्ट नेम बेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्टखौ खेबसे लिरफिनबानो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथांनि सिगनेसारखौ होबानो जाबाय। नैबेयाव सिगनेसारखौ होबानो जाबाय। दानिया नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा टिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, माबे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा आधारजों लिंक खालामनो सानदों नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नाम, नैबेयाव नाम, मबाइल नाम्बार, इमेल आइडि आरो नोंथाङा बे फर्मजों लोगोसे आधार कार्डनि कपि मोनसे नोंथाङा जेरक्स कपि होफाबानो जाबाय। नैबेयाव सिगनेसार आरो नैबेयाव सिगनेसार। बे फर्मखौ नोंथाङा बेंक मेनेजारनिसिम होबानो जाबाय। सानसेनि गेजेरावनो डिबिटिआ नोंथांनिया कानेक्ट जागोन, जाय बिथांमोननिया कानेक्ट गैया। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां मानसिफोरा मिथिना लानो हायो आरो खामानिखौ मावनानै गभर्नमेन्ट स्किमनि रांखौ मोननो हायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।